Hello guys, welcome back to my Pithanki vlog channel. Finally, actually, जों दा नैबे गहपुराव दङमोन. गहपुरनिफ्राय इन्डियायाव बयनिफ्रायबो लावसिन मोनसे दालां बानायनाय नोंसोर बयबो मिथिखागौ जों नुखादों ससियेल मिडिया आरो इउटुब निउज पर्टेलनि गेजेरजों. बिनि नामानो जाहैबाय बगिबिल. दा जोङो बे बगिबिलावहाय बेरायहैनो नागिरदों. नोंथांमोननोबो लामाफोरखौ दिन्थिलांनोसै माबायदि लामाया आरो बगिबिल ब्रिजखौबो नोंसोरनो दिन्थिलांनाय जासिगोन. सो अब्ला लोगोफोर नोंसोरो वीडियो नायलांदो. आप लोग भी देख सकते हैं दोस्तों ये बोगीबिल ब्रिज को. कभी भी हम देखा नहीं, अभी पहले बार हम जाने वाला है, इधर से अभी निकल रहा है. हमारा साथ बने रहो और फॉलो करो और ये वीडियो को सब्सक्राइब कर दो. इन लोग ये बोगीबिल जाने वाला दोस्तों सभी सब इन लोग जाएगा. नै जों दा बेयाव थादोंमोन बेनिफ्रायनो बगिबिल थांनायसै. नांदर नाबो मोनजाफैलायबावबायसो. औ बगिबिलाव फार्स्ट टाइम. बगिबिल फार्स्ट टाइम थांगोन जोङो. औ आंनि न'निफ्राय ओंखारलांसिगोन. औ जोंहा बेंगलरनि आदामोननि अननायाव औ जायगानिबाबो थांनो सोलाबा जाहैबाय बेस्थ'. खिन्थु एबाराव जुजिबाय. दा जागायजेनसिगोन जार्निखौ. नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आं खावलायो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम. मानो होनबा बहुत खरस गारबाय. औ बर' हिसाबै आरोखि ना, बर' हिसाबै होनदां. मानोथो गुबुन जाथिफोरखौ साबस्क्राइब खालामो, नायो. बर'निखौबो नायसो सापर्ट खालाम. थेंक इउ. थिगाखौनो बुंदों. नैबे फंबाय अरुणा खारलांबायसो ओरैहाय. दा मनेटाइज जानोहाय बारा गैलिया. 25 जन नांबावगौ. 25 जन 75 जाबाय दा. 25 नांबावगौ. 25 जन मानसि नांबावगौ. अननानै साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय, जाहाथे थाबैनो आवगायलांनाय बायदि. हेल' गाइस, मोनसे इन्डियानि लंगेस्ट ब्रिज खाथियावहाय माखासे पिकनिक स्पटफोरनि जायगायावहाय फैनाय जादों. नोंथांमोना नायलांदो पिकनिक स्पटआव माबायदि, कितना आदमी होता है इधर में के इसके किनारे में. आप लोग को भी दिखाने जा रहा हूँ मैं. आप लोग देख सकते हैं दोस्तों, ये बोगीबिल ब्रिज है. उसी के किनारे में सारे आदमी इधर में पिकनिक खाने के लिए आया है. उनाव ओंखाम जादों. ना बारलिनो फिसानै माबायदि गोरान सान्द्रियाव फोराननाय बायदिसो नै. आंलाय बारलि होननायखाय गिदिर जोंदोंमोन. ओरैबो जालादों. औ अमा जादों जोङो. अमा जादों? औ अमा. दे अमाखौ आं बारा माबा गैथ'ला, जाथ'ला आं अमाखौ. दाउ लकेल. हा? दाउ लकेल. लकेल दाउलाय दं. दाउ लकेल जादों? दे जानो होनबा. बारलि नाया बेनो आरो. मा ना मोनजाफैबाय. गाइस, बगिबिल ब्रिज आरोबाव गाहायाव फैनानै नोंथांमोननो दिन्थिबावनाय जाबाय. नै दैया बिराद गोथौखा आरोना. ओरैबायदि मोनामो दैयाबो. चाइनानिफ्राय फैनाय सियां दैसा होननानै बुंदों आरोना. सियां दैमा चाइनायाव सियां होनना बुङो. साइडआवहाय पिकनिक जालादों. बिराद मानसिफोर पिकनिक जायो. डिब्रुगढ़ एक्सप्रेस ब्रह्मपुत्र. आन्दाज ला ट्रेन फैगोन. आयौ नै बगिबिलनि माबा ट्रेन खारग्रा लामाया. रेल खारग्रा लामा. खोनानाय रा
सासेया ट्रेन खोनासंदों हा खारो ट्रेन खारो बेयाव गंनि बायदि खारबावोसो बिजो ओरैबायदि मोजां डान्स खालामखादों नायलाय ने बाल डान्स करी Coba boy. B channel B Tangki Blog. B Tangki Blog. Baru kiba Kokrajhar. Hah? Just 40 kali. Oh, 40 kali aja. Kita wahana ya tu? मैं लोके Oh, আমি আহা নাই সেইকাৰণে একবাৰ ফাৰ্ষ্ট টাইম আহিলোঁ ইয়াত বহুত ভাল লাগিছে আৰু ইয়াত আহি পেলাই मानसिखौल' खेबालै सिनारिखौ खेबा बेबो दे स्टाइलथ' आं होगोन बेनिफ्राय भिडिअ फट' हरगोन आं बे खेबदो जामारा मानसिखौल' खेबो माबा खेबलाय सिनारिखौ खेबो टिकेट लायोनो सिङावहाय बेसे टिकेट दाननो बाबाय 50 थाखा 50 थाखानो ओरैनो नायनायल'आनो हनै बे दै नैबे लांदां जायगायावसो बेबो बे जेबो गैया नै नाहर बेयाव टिकेट लायो जाहैदों हा नै सासे गाखोबावबाय नै जोंनिया हेलौ गाइस हाय नै बगिबिल ब्रिज Dapat. सानैदों लानोसो ओइ माबाखौ थिगुरं नै जोंखौ थिखां दे मोनसे बेजों थिखाङो ना मायो महाय नैबावसो थानो नागिरदों रिउ नुहुरखायो नायलाय नोङो बे बगिबिल ब्रिजखौहाय ओरैबायदि गोजान बेलाय बेयाव बेरायहैनो मोनो दां यहाँ तो बना के दिया लेकिन अलाउड नहीं है क्यों देलाय मोजां खेबदोलै ब्रिज फैबायब्रा रावबो मोजां खेबा आं केमेराखौनो ग'फ्र'जोंनो होथारदो बेसपायाव जिरायलायनोसैब्रा आं ओरैजाय मालायनि बेसपाखौ दोस्तों नॉस्टिक में जाने नहीं दे रहा है उधर में भी पूरा अरेंज से बना के रखा गया है लेकिन वो अंदर में जाने नहीं दे रहा है उस साइड में देखेंगे कैसा है वो गोमोरबाबो जायो हाँ गोमोरबाबो जायो आयो गोमोरबाबो जायोना जायोब्रा ये रेस्टोरेंट है थाङो बगिबिल रिवर फ्रन्ट होदोसोलाय मानसिफोरलाय
नों हजोंसो थाहैदों हजोंसो थाहैदों नोङो गाखोबो दे ओरै थांगोन आरो थांगोन गोजौसो बेम्बुनि लोरिङाबो नै औवानि लोरिं मेंलायबाय गारि सालायै सालायैनो हा Excuse me. नास्तिक में कैसे देखता है उसको भी देखना है आप नीचे 700 ऊपर में 300 टाइम 1 hour थैंक यू सान्दुङा बारा गोजौथिं लामा दङ आरो नै रेस्टुरेन्टाव हाबग्राना ओरै हाबलांबाय ओमफ्राय ओरै थांनानै बिथिं ओंखारगोन रेस्टुरेन्टजों रेस्टुरेन्ट हाबनानै ओंखारहैग्रा आरो ना बेम्बु रड नायनो लादों बे बेम्बु रड मा लिरदों आजिनोमोटो MSG फुरा MSG बाहायो दां नै आर्टिफिशियेल कालार बावसो MSG बाहायखायो जों फैग्राया नायदो नै मोजांखा फैयोलै रेस गैयैनिया फैयो बिराद थाखा खामायोलै बिसोरो टारगेट नाखौलाय मोजाङै लाबायलै दे कफि लोंनायसै मेंबाय 300 किल'मिटार फैनानैहाय कफि लोंनायसै नै नै दे जाबाय बेयाव मोनजोबखागोन सोर I love Kanchenjunga बगिबिल ब्रिजआव फैदों जों दिनै नै लोगोफ्रा फट' खेबलागासिनो दङ ओइ सासेयाबो बारा गोजान नङा जोंनि न'निफ्राय 170 किल'मिटार जायो
जोंनि मोननै डिस्ट्रिक्ट बारनानै मोनो आरोखि ओमफ्राय फैनानै बहुत मोजां मोनदों जोंनि इन्डियानि लंगेस्ट रिभार ब्रिज आरोखि बगिबिल ब्रिज बियो नै दैया नै थामनेल थामनेला ओरैसो मोजां दा मोजां मोनदों दा बरिया बरिया खिन्थु एसे बेलासि जाबावनांगौमोन नैबे ब्रिजआव फैनो थाखाय गाइस ये है बोगीबिल इंडिया का सबसे ज्यादा हाईएस्ट बड़ा लॉन्गेस्ट ब्रिज है ये इंडिया के ब्रिज में और किधर भी नहीं मिलेगा अगर आप लोग को आना है तो नॉर्थ ईस्ट इंडिया में आ जाओ यहाँ पे आप लोग को देख सकते हैं इतना मस्ती से देख के चला जाओ बहुत बढ़िया मोजां बिराद मोजां नै ठीक है माबायदि मोनदों कैसा मिला कैसा फील किया है बहुत बढ़िया है अच्छा फीलिंग है ना अच्छा है ना ओके अच्छा है ओरै थांबाय बढ़िया है बहुत बढ़िया फर्स्ट टाइम बगिबिल ब्रिजआव थाबायनाय आरोखि मोजांखौनो मोनदों आरो ओरैहाय 2 किल'मिटारसो थांबावनांगोन होनबासो जोबगोन आरोखि एकदमबारे नायनोलाय बहुत मोजां मोनदों ओइ सान्दुङा बहुत सान्दुं खिन्थु अबस्था समाव सहैबाय जोङो फैब्ला फुंफ्राव सहैबा मोजां जायो आरो सानसुथि जाथारबाय सान्दुं ओरै बारनायनिसै आं बिराद मोजां मोनदों आङो बेनो फार्स्ट टाइम बगिबिलाव फैनाया नै जोङो दासो जास्ट सफैदों बिराद मोजां मोनबाय गोसोखौ सान्थि मोनबाय 2023 आव आं बे बगिबिल दलंखौ नायनो फैबाय लाजेनबाय आरो गोजोननाय मोनदों नेक्स्ट टाइम फैगोन ना फैया नेक्स्ट टाइम फैबावनाय जागोन सम मोनोब्ला नै जोंहा बेंगलरनि माबायदि मोनदों बेंगलरनि होसोनानै दोनै फाइनालि गाखोफैबाय गोजोनाथ' मोनखागोन बिराद बुंनो हाले ना हमदों बैलाय बे थुम्बु लुनाया फर्स्ट टाइम बगिबिल नुफैबाय रायजोफोर नाव जावबोदों इन्डिया बादाम जाबावनोसै न'आव थांनोसैयावसो ओइ सिबदो माब्रै मोनखो फैनानै बिराद मोजां मोनदों नेक्स्ट टाइम फैबावनो गोसो दंना गैया दङ नोंहालाय माबायदि मोनखो मोजां फैनानै आं मोजां मोनबाय बगिबिलाव बेनो फार्स्ट टाइममोन दा जोङो थांनो ओंखारहांबाय एसेनोसै आरो माबायदि मोनखो बिराद मोजां जोबोर गोजोननाय थाबाय माब्लाबाबो फैफेराखैमोन हम कभी भी यहाँ बोगीबिल में नहीं आया था दोस्त आज से पहले बार आया है और अभी हम पूरा एंजॉय कर चुका हुआ है ये सारी तरफ एंजॉय किया गया है अभी हम वापस चला जाएंगे अपना घर में तब तक के लिए आप लोग भी मेरे साथ बने रहो और पिछले वीडियो के लिए इंतज़ार करो मैं वीडियो यहाँ पे ख़त्म करना चाहता हूँ शुक्रिया दोस्तों वीडियो देखने के लिए बाय